মারি বদলাই দিছে কারণ মানবিকতা সরকারও পাতলা হয়েছে মই তেতিয়া কিবা এটা লাভ হলো Ha, bas godoनायखौ नायगासिनो बास गोदोनायखौ अखा बुहुद हायगासिनो बास गोदोनायखौ नायगासिनो गासिनो बुहुद अखा हादों डेन्जार ओंखारदों दा अखा हानायखौनो मानसि खोमसिसि जायगाफ्रा बास गोदोनायखौ नायगासिनो बास दलं बायना होबायनो बासनियाव जों दायो थांगासिनो माबा जों लामायाव माने बास गोदोर नोंनायखौ नायनो हानोब्रा जोङो नै बिथांमोनाबो थांदों नै देलाय सानै जोङो साथाम अखायाबो हायदोंलै नै जों दैया लोमजोब्बाय दुब्लियावबो नै जा गोदोर फैखायना दैया दा जोंनिसिम थांबाय थानोसै आरो ना दलं बायनायखौ नायनोसै माबायदि बायदों दलङा बेयावनोमोन बास गोदोरनाया नै दैयाबो गिदिरखा Inilah basnya. Iya. Nanti lagi dirkan nih. Mobile kecil ini deh, masih orang panang itu deh. Woi, yuk. Itu salah itu nanti. Hah? Bibirnya bagus punya. Wah, itu pagi deh kalau nih. Ke Dirau Kadeng. Là không phải vì cứ người bị lai vì nó mượn pass nhiều. এইটো তো ইয়ালৈকে ইয়াৰ পৰা এই তালৈকেতো মই ভৰিৰ লগত মাৰি বদলাই দিছোঁ কাৰণ মানবিকতা সৰকাৰতো পাতলা হৈছিল মই তেতিয়া কিবা এটা লাভ হলো কিবা মাৰি মাৰি গিৰাই দিছোঁ কিতাপত পানী আহিলে আকৌ যাব এইটো পুৰা ছিঙি যাব এইটো পুৰা যাব এইটো আজি ৰাতিও এনেকুৱা বৰষুণ আহি থাকিলে আৰু যাব এইটো এনেকৈ পানীটো ঘূৰি থাকিব যাই থাকিব রাস্তা বন্ধ So video begini nuखाबाय जानांगौ नोंथांमोनहा सिखारनायखौ माबायदि सिखारदों मोजां मोनदोंमोन लाइक खालामना गालांदों आरो ना दाखालिनि मोसौ सिखावदों आरो ना होनदों लोगोआवनो दाखालि आं नोंथांमोननो भिडिअ गादोंमोन मोसौ सिखाव होननानै नै बेबो दङ आरो ना दिनैबा मोखाङै खिथिदों आरो ना माखाय बेखिनियानोसै भिडिअआ बाय बाय